मासेखौ गङाव गोजा फिथा खानानै हाजो थिखिनिसिम थांनाय लामा बानायना होनानै दस्राथिं थांनो हायै बिदि थिनहरोमोन। आरो बेबायदिनो मोनसे फिथाखौ बिसोरो मन्दिराव खायोमोन। जेब्लानाखि बे बोरमाया थांनानै हाजो थिखिनियाव गाखोहैयो आरो बे बोरमाखौ बिसोरो नाख्लायोमोन। जेब्ला नाख्लाय जानानै जेब्लानाखि बोरमाया थैयो, अब्ला बै मन्दिराव खानानै दोननाय फिथाइया गोजानिफ्राय गुफुराव जास्लायोमोन। आरो बिसोरो रंजायोमोन जे जोंनि पापफ्रा नागारजाबाय होननानै। वेलकाम टू बर' बाइबेल प्रफेसि। गाइस, यू आर वाचिं एक्सप्लोरिं बर' बाइबेल। आङो दिनै मोनसे थीमखौ लादों। बियो जाहैबाय गालातियानि 5 अध्याय 25 पद। बेयाव बेबायदि बुंदों, जोङो जिउजों गोथाङैनो थायोब्ला जिउजोंनो थाबायनि। जोङो जिउजों गोथाङै थायोब्ला जोङो जिउजों थाबायनि। मा बुंनाय जादों? सरासनस्रायै जोंनि बे देहाया आरो बे देहा सिङाव जिउआ थायोब्ला गोथाङै थायो, सलाफेरा थायो। आरो बे देहानिफ्राय जिउआ ओंखारलाङोब्ला बे देहाया गोथै जायो। बे बिसयखौ बेयाव बुंदों। जिउजों गोथाङै थायोब्ला खालामनो हायो, थाबायनो हायो, रायज्लायनो हायो। खारन जोंनियाव दा जिउआ दङ, आत्माया दङ। बेनिखायनो जोंनियाव जुदि जिउआ दङब्ला, आरो बे जिउआ सोर होनाय? इसोरा गावनो गावनि हांजों होनाय। मानसिखौ जेब्ला दादोंमोन, अब्ला इसोरा गावनि हां होनानै मानसिखौ गोथां खालामदों। बेनिखायनो इसोरनिफ्राय बे ओंखारनाय हांआ माब्लाबाबो नस्थ' जाया, माब्लाबाबो थैनानै थाङा। बेनिखायनो जिउआ मोनसे आलादा, बियो माब्लाबाबो थैया। नाथाय जोंनि मोदोमा हाजों दाजानायखाय बियो हायाव गोरोबनानै थांफिनो। जुदि हाजों दाजायामोनब्ला बियो सेवनो रोङै जानानै थागौमोन। सावब्लाबो फबब्लाबो बियो हाजोंनो गोरोबफिनो। नाथाय एसे जिनिस बियो, बेखौ जों मेगनजों नुनोबो थाङा आरो हमदांनोबो मोना। नाथाय बेखौहाय साइन्टिस्टफ्रा बेखौ रिसार्च खालामनानै दिहुनबाय। सासे डक्टरा बेखौहाय मानसिनि आत्माखौ सुनानै अजन दिहुनदों। आरो बे मानसिनि आत्मानि अजनानो जाहैबाय 21 ग्राम। बियो प्रुफ जाबाय। नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै नाय, गुगोलाव निस्सय मोनगोन। दा बे मानसिनि देहायाव बे जिउआ गोथाङै थानाय समाव जुदि जोङो गोथांब्ला जोङो जिउजों थाबायनि। जोङो जिउजों थाबायनाया माखौ बुंदों? जों बेखौ बुजिनांगोन। जोंथ' थाबायगासिनोखाना, जोङो मोदोमाव जोंनि देहायाव जिउखौ लानानैथ' जों थाबायगासिनो। नाथाय बेयाव बुंदों जिउजों थाबायनि। जुदि जोंनियाव गोथां जिउआ दङब्ला। आरो नैबे गोथां जिउआ मा? आरो जोंनि जिउजों थाबायनाया मा? गोथां जिउआ जाहैबाय, जों बेखौनो बुजिबाय। आरो जिउजों थाबायनाया, जों बेखौ एसे नायनि। जिउजों थाबायनाया जाहैबाय जे इसोरा जोंनो होनाय टार्म्स एन्ड कन्डिसन। जोंनो टार्म्स एन्ड कन्डिसन होलांदों जे बे बाइबेलनि सिङाव गोबां जों माब्रै जोङो बे प्रिथिबियाव थानाय समाव माब्रै सोलिनांगौ, जोङो माब्रै सारभाइभ खालामनांगौ, बेखौ फोरोंनाय दंजोबो। बेखौनो बुंदों जिउजों थाबायनाय। बाइबेलनि बेरेखा नङा। बाइबेलनि बेरेखा थाङोब्ला बेखौ जिउजों थाबायनाय होननाय जानाय नङा। बेनिखायनो बाइबेलाव बेयावहाय गालातियानि 5:25 बेबायदि बुंदों, जों जिउजों थाबायनाय। आरो नैबे जिउजों थाबायनायनि फिथाइफोर दङ, रिजाल्ट। बे जिउजों थाबायनायनि फिथाइया मा बिलाय? जोङो बेखौ बेनिनो गालातियानिनो 5:22 नायनि। नाथाय जिउनि फिथाइया अननाय, 1 नम्बराव रंजानाय, गोजोननाय, सैसोनाय, गाहाम जानाय, मोजां जानाय, फोथायजानाय। जिउजों थाबायनायनि फिथाइफ्रा बेफोर।
अननाय। दा जों मा रोखोम अननाय जोंनियाव बिमा फिसा, बिफा फिसा आरो बिहि बिसाय आरो बिदा फंबाय आरो जों गामिनि मानसि जोङो मानबता हिसाबाव अनज्लायनाय मोनसे बे अननाय दङ। नाथाय नैबे बाइबेलाव मा रोखोम अननायखौ होनदों? बेफोर गासैबो अननायखौ लानानै आरो मोनसे अननायखौ होनबावदों जाहैबाय बेयाव इसोरखौ अननाय। जों मा रोखोम इसोरखौ अननांगौ बुंदोंना जिसुआ। जिहुदिफ्रा जेब्ला सादुकाय फारिसायफ्रा थांनानै सोंदोंमोन जे आयेननि बबे हुकुमा देरसिन, जिसुआ बुंदों नोंनि हानाय मानिजों नोङो जिउजों नोङो गोसो मानिजों नोंनि फोरबो इसोरखौ अन, बे हुकुमानो देरसिन। नैबे इसोरखौ अननांगौनि नैबे इसोरखौ अननायनि खोथाखौसो बेयावहाय बुंदों। आरो जों गावजों गाव अननाया बे सेकेन्डारि, बेथ' दंखायोखा, थाखानांगौखा। नाथाय बिनिफ्रायबो बांसिन देरसिन सोदोबानो जाहैबाय इसोरखौ अननाय। जोङो माब्रै इसोरखौ अननो हायो? जोङो संसाराव थानायाव बिफा फिसाजोंथ' जोङो अनज्लायनाय, बिमा फिसाजों अनज्लायनाय जों बेखौहाय मोनथियो, नुयो। थुद्रुब जोङो हानि बिफाखौ जोङो जेरेखम अनो, जोङो बै सोरगोआव थानाय आफा इसोरखौबो जोङो बेबायदि अननो रोंनांगोन। बै सोरगोआव थानाय आफा इसोरखौ अननाया मा रोखोम? इसोरा होनाय जोंनो टार्म्स एन्ड कन्डिसन, गासैबो बाइबेलनि बोसोनखौ मानिनाया इसोरखौ अननाय। दा जोङो अननायनि एनालाइसिसखौ जों मोनथिबाय। दानिया 2 नाम्बाराव जाहैबाय रंजानाय। जोंनियाव गोबां रोखोमनि रंजानाय दं। जोंनाव जोंनि न'खरफोराव जुदि सासे गथ' गोरलै जोनोम जायोबा बेयाव रंजानाय दं। आरो बे गथ' गोरलैया जेब्लानाखि बोसोर फुरायो, बार्थडेफोर फालियो, बेयाव मोनसे रंजानाय दं। आरो जेब्लानाखि बे गथ'आ देरनानै हाबा जाहैयो, हाबा लाहैयो, बे समावबो रंजानाय दं। आरो जोङो इसोरनि माखासे हाबा हुखाफ्रावबो जोङो रंजानाय दं, जे इसोरा गिदिर हाबाखौ जोङो फालिनो मोननानै रंजानाय, जोङो ख्रिस्टमासफ्राव रंजानाय, आरो बेबायदिनो सभा कनफारेन्सफ्राव रंजानाय, गोबां रोखोमनि रंजानाय जोंनियाव दं। नाथाय जोङो माबायदि रंजानाया जोंनियाव थानो नांगौ? जोङो सरासनस्रायै ख्रिस्टमासफ्राव जेब्ला रंजायो, जोङो मेथाइ खननानै रंजायो। गुड फ्राइडेफ्राव जोङो सारमनफ्राव खोनायो जे जोंखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बे पापि संसारनिफ्राय जोंखौ बायख'बाय। गावखौ क्रुसाव बुलि होनायजों बियो जोंखौ संसारनिफ्राय थख' खालामबाय। जोङो जिसु ख्रिस्ट'नियाव बाप्तिस्मा लानानै जों गोदान जोनोम मोनबाय। जोङो बायदि बायदि जोंनियाव जोङो गिर्जाफ्राव सारमनफ्राव खोनायो आरो बेबायदि मेथाइ खननानै जोङो रंजायो। नाथाय बिनिफ्रायबो देरसिन रंजानांगौ बिसयआ माब्रै? बेखौ बुजिनो थाखाय एसे सिगाङाव थांनांगोन। बै समावहाय जेब्लानाखि इसोरनियाव मानसिफ्रा गावबा गाव मावनानै थाखोमानाय पापफोरखौ सिमान लानांगौ जायो, सिमान लायो, बे समावहाय पाप निमाहा मोननो थाखाय बिसोरो बुलिफोर बावोमोन। बे बुलि बावनायजों गासैबो पापफ्रा सुस्रा जायोमोन। मावफ्रांनायानो जा, गोसो जानानै मावनायानो जा। मानोना बै समावहाय जिसु ख्रिस्ट'नि सिगांनि समाव बे मोनसे आयेन होदोंमोन इसोरानो, जे बे जुनारनि थैजों बुलि बावोब्ला नोंनि पापआ सुस्रा जागोन। आरो बे पापखौ सुस्रानो थाखाय बे बुलिखौ होनो थाखाय सासेल' महाजाजक थायोमोन बे मन्दिर सिङावहाय बुलिखौ बावनो थाखाय। आरो बे इसोर थाग्रा मन्दिर सिङाव बे महाजाजकनि अनगायै रावबो हाबनो हायामोन। जायनो हाबो बियोनो थैयोमोन। गिदिर गिदिर नाबिफ्राबो हाबनो गोसो जाबाबो हाबनो मोनाखै। मसे हाबनो मोनाखै। आरो जायहा हाबनो मोनोमोन बेबो बोसोरसेल' हाबनो मोनोमोन। इहुदिफोरनि गेजेराव मोनसे परम्परा दंमोन
जे बिसोरो मा खालामोमोन, मानै बोरमाखौ बिसोरो बुलिनि थाखाय, पाप बुलिनि थाखाय बावनो लाबोयो आरो मासेखौ बे मन्दिरावनो बिसोरो बुलि बावोमोन आरो मासेखौ बिसोरो बे मासेखौ गङाव गोजा फिथा खानानै हाजो थिखिनिसिम थांनाय लामा बानायना होनानै दस्राथिं थांनो हायै बिदि थिनहरोमोन आरो बेबायदिनो मोनसे फिथाखौ बिसोरो मन्दिराव खायोमोन। जेब्लानाखि बे बोरमाया थांनानै हाजो थिखिनियाव गाखोहैयो आरो बे बोरमाखौ बिसोरो नाख्लायोमोन। जेब्ला नाख्लाय जानानै जेब्लानाखि बोरमाया थैयो, अब्ला बै मन्दिराव खानानै दोननाय फिथाइया गोजानिफ्राय गुफुराव जास्लायोमोन आरो बिसोरो रंजायोमोन जे जोंनि पापफ्रा नागारजाबाय होननानै। आरो बेबायदिनो सोलिबोबाय थादोंमोन। नाथाय जेब्लानाखि जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव बुलि होजायो, क्रुसाव थैयो, बै समनिफ्राय बे फिथा गोजा जानाया, गोजानिफ्राय गुफुर जास्लायनाया माब्लाबाबो जाफिनबावाखसै। बे बिसयखौ इहुदिफोरनि गावसिनि धोरोम बिजाबफ्रावनो लिरनाय दं। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ दि जोंनो मोनसे कन्डिसनखौ होबाय, जोंखौ पापनिफ्राय बायख'बाय। माब्रै बायख'नाय जाखो दिनै सिन्था खालामनानै नाय नोंथांमोनहा। जोङो सासे साधारन मानसिब्लाबो आरो सासे गिदिर रेभारेन्डबाबो, सासे गिदिर इभेन्जेलिस्टबाबो इसोरनि बिन्दोआव बयबो हाबनानै इसोरखौ सिबिनो, इसोरनि बाथ्राखौ प्रसार खालामनो बयबो हायो। नैबे मोन्थायखौ जिसु ख्रिस्ट'आ बयनोबो होफैबाय। जिसु ख्रिस्ट'नि जोनोमनि सिगां, जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव बुलि होनायनि सिगां बे कन्डिसना गैयामोन। नाथाय बिनि उनाव फैबाय। मानोथो जे जेरुसालेमनि 4 इंसि रोजा पर्दाया माब्रै जिखावदों। गोजाम बे पर्दानि सिङावनो गासैबो आयेना दङमोन। बे पर्दानि सिङावनो बुलि बावनाय आयेना दङमोन। जिसु ख्रिस्ट'आ गावनो बुलि बावनायखाय, क्रुसाव बुलि बोरमा मेन्दानि फिसा बादि बुलि होजानायखाय बै जे पर्दानि आन्दोआव थानाय आयेनफ्रा बे गोदान जाबाय होननानै बे डिक्लेयार होनाय जादों। बेनिखायनो पर्दाया जिदों। बेनिखायनो बे जों थैनायाव दंमोन आरो जिसुआ जोंखौहाय बे पापनिफ्राय जोंखौ बायख'बाय। बेनिनो जोंहा गेदेर रंजानाय, नैबे रंजानायखौ जोंखौ रंजानो थिनदों। आरो 3 नाम्बाराव गोजोननाय। जों माखौ मावनानै गोजोनो? सरासनस्रायै गोजोननायनि उल्था अपोजिटआ दुखु नांनाय। जोङो माखौ मावनानै गोजोनो आरो मा जायोब्ला जोंनियाव दुखुआ फैयो? जेब्लानाखि जोंनियाव बेमार आजार फैयो, जोंनियाव दुखुआ फैयो। जोङो इसोरखौ निन्दिनो हमो। मानो? जोंनियाव अजस्र धोन सम्पति, थाखा फैसा थायोब्लाल' जोङो इसोरखौ दाव दाव खालामो। जोङो इसोरखौ, जों मोजाङै जानो मोननायखाय इसोराबो मोजां। नाथाय जों जेब्ला दुखुआव गोग्लैनाङो, इसोरखौ निन्दिनो हमो। गोजोननाय। नाथाय जबा बुंदोंना, बेबायदि सैनांनायनि गेजेरावबो इसोरखौ आं सिबिनो नांगौ। आरो जेसेबांनो सैनांदों एसेबांनो बियो इसोरखौ सिबिदों। बेनिखायनो गोजोननायखौ जोङो बे संसाराव जिखि अबस्थायावनो थाया मानो, गोजोननायखौ जोङो इसोरनिफ्राय बिनानै लानो रोंनांगौ आरो जोङो बिनानै लानांगौ। आरो जों बिनानै लायोब्लासो जिसु ख्रिस्ट'आ गाव जबान होखानाय बादि गावो जिउखौ, गोथार जिउखौ नों आरो आंनियाव हरगोन आरो जोंनो बे गोजोननायखौ होगोन। हाजार खैफोदनि गेजेराव थायोब्लासो जोंनियाव गोजोननाया फैगोन आरो जायहा जिसुनियाव थागोन बियो माब्लाबाबो थैथारनाय नङा। सैसोनाय। माबादि सैसोनायखौ जों हायो? सैनांनाय जोंनि जिबनाव गोबां फैयो। सोरबा धोन गोनां मानसियानो जा, धोन गैयै मानसियानो जा, जोंनियाव जिसु ख्रिस्ट'आ माबादि सैनांदों आरो बिनि सोलोंग्राफ्रा माबादि सैसोनांदों,
गासैखौबो बिसोरो सैसोनानै बेसेबांबा साजा होजानानैबो रंजादों, रोजाबदों, आर'ज खालामदों, मेथाइ खनदों। पावल आरो सिलासआ जेलनि सिङावबो। दा जिसु ख्रिस्ट'आ एसेबां साबुकजों बुजानायनि उनावबो बियो सैसोदों। अब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'नि चेला जाबायब्ला, जों जिसु ख्रिस्ट'नि मुङै बाप्तिस्मा मोनबायब्ला थायोब्ला जोंनियाव सैसोनाया बियो जोंनो बे सैसोनो हानाय गुनखौ जोंनो होगोन। आरो गोथार जिउआ थायोब्लासो बेफोर गासैखौबो जोङो सौसिनो हागोन, उथ्रिसारनो हागोन। मानोना जिसु ख्रिस्ट'आ जेब्लानाखि बुजादोंमोन साबुकफोरजों थै रना रनि, बे समावहाय उनथिं आखायाव खानानै बेखौ बुदों। आरो बे बुनाय समावहाय बिनो नोलोखौ आखायाव होदों, नोलो सथासे होदों। मानोना मानसिनाव जेब्ला रागा फैयो, हाथाइ अरखेनाय आरो आखाइ मुथिखौ हमथुमनाय बियो जायो। आरो इहुदिफ्रा बेखौ आनजाद लानो थाखाय बियो रागा जोंदोंना जोङाखै, बेखौ आङो मोनसे लिडारशिप सेमिनाराव सासे रिटायार रेभारेन्ड सारनिफ्राय आङो मोनथिदों, खोनादों। आरो बिथाङा खोब मोजाङैनो बेखौ एक्सप्लेन खालामदों। नाथाय जिसुआ बे नोलोखौ हमथुमाखै, गुरुबाखै, बियो सैसोनायखौ बेयाव देखायदों। अब्ला जिसुनि कम्पेयाराव, जिसुनि सोलोंग्रानि कम्पेयाराव जों बेसेबां सैनांदों? जोंथ' सैनाङाखैनो। बेनिखायनो जोंनियाव फैगोन सैसोनांगौखौ जोङो इसोरनाव गथायनांगौ। मा रोखोम गथायनो? जों बिनिफ्राय एरखेनो नामा? नङा। जोङो जेब्ला बेबायदि सैनांनायाव थागोन, अब्लासो इसोरा जोंनो मोजां बान्थाखौ होगोन। आरो बेखौ एरखेनो नागिरग्राफ्रा बिसोरो माब्लाबाबो इसोरनि रायजोआव हाबनाय नङा। मानोना जिसुनि बे मिनिस्ट्रिखौ आराम्भ खालामजेनदोंमोन जहन बाप्तिस्माया। माब्रै होननानै बुङोब्ला, लुकासनि 16:16 जोङो नायोब्ला नुयो, मसेनि आयेन आरो नाबिफोरनि लिरजानायफ्रा जहनसिममोन। जहनाव जोबथा फैदों। बिनिफ्राय ओरैहाय गोदान जादों नियमा। आरो जिसु ख्रिस्ट'आ गासैखौबो गोदान खालामदों। जिसुनि मिनिस्ट्रिखौ जागायजेननायानो जाहैबाय जहन बाप्तिस्मा। आरो बेनो जिसुनि मिनिस्ट्रिखौ मावनायनि गिबि रुंसारि जानाय। ओंखायनो जिसुआ जहन बाप्तिस्मानो देरसिन रेंकखौ होदों। माब्रै? मानसिया उजिजेननायनिफ्राय, मानसिनि बिसाख'निफ्राय उजिनायनि मादाव जहनजों समान रावबो गैया। अथ'स' जहन बाप्तिस्माया बाप्तिस्माल' होयोमोन। बियो गिदिर खामानि मिराकेल बे मावाखै, एलिया नाबिमोन बादि मावाखै। अब्लाबो बियो देरसिन, बयनिफ्रायबो देरसिन बुहुमावहाय बेखौ जिसुआ बेनो रेंकखौ होदों। नाथाय जोंनि नैबे जोबथा जेनेरेसनाव इभेन्जेलिस्ट सोदोबखौ बोखारनो नागिरो। इभेन्जेलिस्टखौ बोरै बोखारनो? जिसुआ गावनि मिनिस्ट्रिखौ गावजों आरो जहन बाप्तिस्माखौ लानानै आरो गावनि चेलाफोर 12 जन बेजों आराम्भ खालामनानै दिनैसिम पृथिबियाव गोसारदों। सोरबा हागोन नामा? जेसेबांनो जिसुनि मिनिस्ट्रिखौ बन्द खालामनो नागिरदों, बांसिनसो जादों लोब लोब। मानोना बे मावनायफ्रा इसोरनिसो। जाय थौले गोसोजों लागोन आरो इसोरनि मिनिस्ट्रिखौ मावनायाव बेबायदि बाथ्रा बुंगोन, बियो जिउजों थाबायनायनि फिथाइ जानो हाया। बेनिखायनो सैसोनायखौ जोङो बिनानै लानो नांगौ। गाहाम जानाय। जोङो माबादि गाहाम जायो? जोङो मानसिनो देखायनो थाखाय गाहाम जायो, नाथाय इसोरनि बाख्रिनिफ्राय जोङो बोख्लायो। इसोरनि मिनिस्ट्रिखौ मावनायनि नामाव इसोरनि बाख्रिनिफ्राय बोख्लायनायखौ जोङो नुयो। बियो मा? गाहाम जानाय नामा? इसोरनि थाखाय गाहाम मावनाय नामा? बियो जानो हाया। जोङो मानसिनो देखायनो थाखाय मोजां मोजां गाहाम बाथ्राफोरखौ बुङो, गाहामखौ मावनानै देखायो। नाथाय सिंजों बेबायदि नङा।
नाथाय जिउजों थाबायनायनि फिथाइयाव बियो सानजानाय नङा। बेनिफ्राय 6 नाम्बाराव जाहैबाय फोथायजाथाव। इसोरजों फोथायजाथाव जानांगौ। आरो जोङो संसाराव थानाय समाव जोङो इसोरजों माबोरै बिश्वासघातक जायो। जोङो नुयो, गोबांखौ नुयो, बाइबेलनि बिरुथि खोथा फोरोंग्राफोरबो दङ। बियो फोथाय खेबस' जागोन। सोरबा बुङो, जेसेबां खृष्टानफोर बाप्तिस्मा लाबाय गासैबो सोरगोआव थांनो मोनजोबगोन। बेबायदि बुङो। बबे मोनसे बाइबेलाव दङ पदआव बेबायदि लिरनाय? थ' बाइबेलाव जेखौ लिराखै बेखौ बुंनाया बियो इसोरनि नोजोराव फोथाय खेबस'। आरो बेबादिनि थाखाय बाइबेलाव बुंनाय दंखायो, जाय गोरोन्थि फोरोंगोन। मानोना जिसुआ बुंखादों, बिन्दु मोनसेबो हेरफेर जानाय नङा। नख्रां आरो हाया, सोरगो आरो पृथिबिया गोमोरलांगोन। जिसुनि बुंनाय मोनसेबो बिन्दु ओरै जानाय नङा। आरो बेयाव जाय बोखारगोन, जाय सोदेरगोन बेहाबो साजा दं, आरो जाय बोखारगोन बेहाबो साजा दं। बेनिखायनो बाइबेलनिफ्राय जोङो बारायनानैबो बुंनो मोना आरो जोङो सोदेरनोबो मोना। दानिया 7 नाम्बाराव गुरै जानाय। जोंनियाव गुरै जानाया मा रोखोम गुरै? जोङो मानसिनियावथ' गुरै देखायो, नाथाय सिंजों सिं अहंकारा हाबनानै थायो। जोङो बे बिसयाव फिलिपिनि 2:5-9 पदआव जोङो नायोब्ला नुयो। बेयाव बुंदों, जिसुआ गावनो स्वयं इसोरब्लाबो गावखौ लाथिख', गावखौ गुरै, गावखौ नोरोम बानायदों। एसेग्राब नोरोम बानायदों, बियो गावनि चेलाफोरनि आथिंफोरखौबो सुनानै होदों। अब्ला नाय, सासे इसोर जानानै बियो गावनि शिष्यफोरखौबो बियो आदर खालामदों। आरो बिनि गोजौ सिरियाव बुंदों, नोंसिनि साननायफ्रा जिसुनि बायदि जाथारनांगोन। अब्ला जिसुआ गावनि सोलोंग्राफोरनि आथिंखौ सुयो, सनमान होयो। नाथाय जोंनि किसुमान बहुत मानसि दं, गावखौ आथिं हमनानै खुलुमोब्लासो बियो गोजोनो, सनमान होनाय बायदि मोनो। नाथाय मानसिखौ बेबायदि आथिं हमनानै खुलुमनाया बाइबेला सापर्ट खालामा। नाथाय जोंनियाव जोङो उन्दैनिफ्राय परम्परा बेखौ खालामबोनायखाय जेबो नङा। गेदेरसिनखौ सनमान होनायनि खाथिराव बियो जागोन, खुलुमनाया एक्सेप्ट जाहैगोन। नाथाय जहना बे सोरगोनि दुतखौ बियो खुलुमदोंमोन। अब्ला बियो माना खालामदों। सोरगोनि दुतआबो खुलुमजानो बादा होदों। नों आंखौ दा खुलुम, आङो नोंनिनो बिदा फंबाय, नों बादिनो। नोङो बै गोथां इसोरखौल' खुलुम। नाथाय जों मानसिया अथ'स' हासो, आत्माया बेलेग बुस्थु। आरो जोंनि आथिं आखाइ, बे मोदोमा, बेयो हासो। बेयाव बाइबेलनि माखासे बाथ्रा, सिंनि बाथ्रा दं। नाथाय जोंनियाव बे उन्दैनिफ्राय सोलिबोगासिनो, गेदेरखौ सनमान होनाय, बेयो जेबो नङा। दानिया जोङो जिसु बादि गुरै जाथारनांगोन, बेखौ फिलिपिनि बिलायाव लिरदों। दानिया 8 नम्बराव गावखौ हमथानाय। जों माबोरै हमथानांगौ गावखौ? गोबां समाव जोङो हमथानो हायै जायो। जोङो गावखौ हमथानो हानो नागिरा। जोंनि रागाया कन्ट्रल जाया हमथानो थाखाय। बे गावखौ हमथानायाबो मोनसे जिउजों थाबायनायनि फिथाइ होनना बुंदों। आरो बेफोर गासैनिबो सायाव, आयेना बेफोरनि सायाव जेबो नङा। आयेना बेफोरनि सायाव नङा। मानोना आयेना गुबुन मोनसे बुस्थु आरो नैबे धोरोमनि जिउजों थाबायनायनि फिथाइफोरसो। अननाय, रंजानाय, गोजोननाय, सैसोनाय, गाहाम जानाय, फोथायजानाय, गुरै जानाय, गावखौ हमथानाय, बेफोरो जाहैबाय धोरोमनि। आयेना जाहैबाय गुबुन मोनसे। आयेना मुसेनि टाइमाव दंमोन। माबादि आयेन? सासे मानसिया सासे मानसिखौ आथिं बुफायोबा बुफायना होफिननाय। इजराइलफोरनि गोसोआ अख्रा, अहंकार, गोरा जानायखाय इसोरा बे आयेनखौ मानसिनो लाबोदोंमोन। नाथाय बेजोंबो मानसिनि
गोसोआ गुरै जायाखै, इसोरखौ सिबिनायनि गोसो जायाखै। बेनिखायनो इसोरा मा खालामदों? स्वयं गावनो मानसिनि महराव बे संसाराव फैनानै गावखौ क्रुसाव आलायफैबाय, बुलि बावबाय। बेजों धोरोमा फैबाय। बेनिखायनो बे धोरोमनि आरो जिउजों थाबायनायनि बे फिथाइफोरनि सायाव आयेना मुंबो नङा। आरो जोंनि गोबाङानो आयेनजों खारो। आयेनजों खारामोनब्ला जोंना जोंनि प्रेसिडेन्ट सायख'नाय सार्केलनि डायसिसनि प्रेसिडेन्ट सायख'नाय मानो इलेक्सन जायो? इलेक्सनाथ' आयेननिसो। धोरोमनिया जाय जग्यता दं बेखौनो सायख'ना होगौमोन। बेनिखायनो धोरोम, नैबे धोरोमनि जायगायाव आयेना जायगा गैया, जेबो नङा। धोरोमजोंसो जानांगौमोन। नाथाय बेफोरखौ जों नुनो थांला। मानोना बियो जाहैबाय लास्ट जेनेरेसन। जिसुआ बुंखादों ना माथाइनि 26आव, नख्रां आरो हाया गोमोरथारगोन। बेफोर जाया सायावनो बे फिरिनि मानसिया थैजोबा सायावनो बेफोर जाथारगोन होनदोंना। माबे जाथायफ्रा? गिनांनाय सैनांनाय बै महाक्लेश, बेफोर खस्थ'आ जिसु ख्रिस्ट'आ बुंखादों बे फिरिनि मानसिया थैजोबागौमानि। आरो बे फिरिया नैबे लास्ट जेनेरेसन, दानियानो। आङो बे गुबुन मोनसे बिसय, आङो बे बिसयखौ मालाबा आङो भिडिअ लाबोसिगोन। दिनै बेखिनि आं बुंबाय। जानायमानिखौ लादो, जायमानिखौ इसोरनि मुङै नागारदो गावनि होननानै। आमेन।